गोबाव समनि सिगांनो सिमांपुरि होननाय मोनसे फिसा आरो समायना गामि दङमोन। बे गामिनि लांगोना सेरावनो गंसे मन्दिरबो दङमोन। बे मन्दिरावनो गामिनि बयबो सुबुङा सुखु दुखुनि आरज गाबोमोन। आरो बे गामियावनो अरबिन्द मुंनि सासे आबादारिया गावनि बिसि गायत्रीजों थायोमोन। अरबिन्दआ गावनि गोरलै अननाय आरो गेरेमसा आखुनि थाखाय गामियावनो बयजोंबो गोरोबलायना थायोमोन। बिथाङा फिसा हा दङमोन, बेयावनो बियो आबाद मावनानै जिउ खुङोमोन। गायत्रीयाबो नखरनि खामानिफोराव अरबिन्दखौ मदद होयोमोन आरो सानैबो लोगोसेनो गोजोन मिनि खुसि जिउ खुंगासिनो दङमोन। दिनै बेसेबां थाब फोथाराव थांनोसै नामा? औ, दिनै गोबां खामानि दं, बेनिखायनो आं थांनानै थाबैनो मावना फैनो होनना साननायसै। होनबा आं नोंनि जाग्रा ओंखामखौ थफ्ला बोनहैनि। औ दे। जेराव अरबिन्द आरो गायत्रीया गावसोरनि जिउखौ गोरलै आरो गुरैयै जिउ खुंनो थिरांथा लादोंमोन। बिसोरहा अभिजित मुंनि सासे फिसाज्ला दङमोन। बिनि आखुआ जेब्लाबो उल्थामोन आरो गामिनि सेंग्राफोरजोंबो गोरोबामोन। उन्दै समनिफ्रायनो अभिजितआ गावनि सोलोगोनां आरो अहंकार आखुजों सोलियोमोन। बिथाङा खालि गावनि बाथ्राखौल' साननाय हुदा दङमोन आरो बियो माब्लाबाबो गावनि बिमा बिफानि अननायखौ बुजियामोन। सानसेखालि गामिनि सानैसो मानसिफोरा अरबिन्दनि नखरखौ गामियाव सावरायनो हमनायसै। बिफाया जाबायदि नोरोम आरो मोजां सुबुं आरो गुबुन फारसेथिं बिथांनि फिसाज्लाया बिनि उल्था बिफानि खर'खौ फिसाज्लायानो जाना होसिगोन। नंगौ, गामियाव अभिजितनि बेफोरबायदि गाज्रि आखुखौ नुनानै गामिनि सुबुंफोरा बयबो दुखु मोनदों। अरबिन्दनि गोसोआ ओरैबायदि गिदिरमोनदि बियो गावनि फिसाज्लानि आखुखौ नेवसिनानै सानसेखालि मावरिया गथ' खांनो थिरांथा लादोंमोन। बे गथ'नि मुङा किशनमोन। किशना गिदिर लाइमोनखामोन। जेब्ला बिनि बिमा बिफाया थैबायमोन, अब्ला किशना हारसिंनो गावनि न'आव थायोमोन। सानसेखालि अरबिन्दआ किशनखौ गावनि न'आव लाबोनायसै आरो नैथि फिसाज्ला खालामनायसै। गायत्रीयाबो जोबोद गोजोननाय मोननायसै। आरो किशनखौ अरबिन्दआ गामियाव लाखियासै, मानोना बियो लुबैदोंमोन दि किशना मोजां सोलोंथाइ आरो बिथांनि उनखौ गोजों खालामनो। बेनिखायनो बिथाङा किशनखौ सोहोरनि मोनसे मोजां फरायसालिनि हस्टेलाव थिनहरनायसै। किशना उन्दैनिफ्रायनो फरायनायाव जोबोद मोजांमोन। बिथाङा गावनि खस्थ' आरो बावसोमनायजों फरायनायाव मोजां नम्बर मोननायनि अनगायैबो सोहोराव मोनसे मोजां साख्रिबो मोननो हादोंमोन। किशना जेब्लाबो अरबिन्द आरो गायत्रीखौ गावनि जिउनि बयनिख्रुइबो देरसिन मददगिरि मानियोमोन। दिनै आं बे साख्रिखौ बिमा बिफानि बोर आरो अननायजोंसो मोनदों। आं थाबैनो बिसोरखौ लोगो हमनो थांगोन, मानोना बिसोरसो आंखौ दिनै मोजां लामा दिहुननानै होबाय आरो दा बिसोर आंनि खौरां खोनाबा जोबोद गोजोनगोन। माखासे दान आरो सम बारलांदोंमोन। अभिजितआ हाबा जादोंमोन। बिथांनि बिसिनि मुङा सीमामोन। सीमा आरो अभिजितनि जुलि जागायजेननाय सानफोराव गासैबो सरासनस्रामोन, नाथाय बिसोरनि आखुआ समजों लोगोसे गासैबो सोलायना फैदोंमोन। अभिजितआ सिगांनिफ्रायनो अहंकारिमोन, नाथाय जुलिनि उनाव सीमानि गाज्रि नारसिननायनि थाखाय बिथांनि आखुआ गाज्रिसिन जादोंमोन। फारसेथिं बिमा बिफानि बैसोआबो गोबां जाबायमोन आरो बांद्राय खामानि मावनो हायाबो जाबायमोन। बिसोर सानैबो गावनि बिमा बिफा, नखरनि खामानि आरो आबादथिलिनि गोजानाव थानो हमदोंमोन। जोथोन लानायनि गासैबो बिबानखौ अरबिन्द आरो गायत्रीनि सायाव जाबसिननानै होदोंमोन। आयै, नों मोनसेबो खामानिबो मावाखै दिनै। बिहामजो, आं दिनै देहाखौ मोजां मोनाखै, नाथाय जिंगादासै, आं गासिबो खामानिखौनो लासै लासै मावजोबगोन। अरबिन्दनि नखरा गेब्रेलांनो हमबायमोन। दा बिसोर गावसोरनि न'आवनो ओंथि गैयै मोनदांनो हमदोंमोन, जेराव मोनसे समाव बिसोरनि न'आव मोजां मोननाय आरो गावजों गाव बुजिलायनाय आबहावा दङमोन। दा खालि नारसिनजानाय आरो लाजि फोनांजानाय नासयजानायल'। अभिजित आरो सीमाया बिसोरखौ गावनि बिमा बिफा होननानैनो मानिया। जेब्ला बिसोर मेंदोंमोन, अभिजितआ बिसोरखौ सोंखारिदोंमोन एबा सोंखारिदोंमोन, गायत्री, आं नोंखौ बे न'आव लाजि फोनांजानाय
नुनो आरो बुरै देहायावबो न'खरनि गासै खामानि मावना नांगौ जायो। आं सहायनो हाला माहाजोनजों बेबायदि खालामदों। जोंनिफ्राय देरनायाव मा गैयामोन, गावनि असे फिसाज्लायानो बिदि खालामबाय जोंखौ। बेबायदि सानसेखालि अरबिन्द आरो गायत्रीया बेबायदि अहंकारनिफ्राय रैखा मोननो थिरांथा लानायसै। बिसोर साननायसै दि बे न'आव बिसोरनि थाखाय जोंहा जेबो जायगा गैया, जेराव गावनि फिसाज्ला आरो बिहामजोआ जेबो मान होआ, जेब्लाबो नारसिनजानाय। बिसोरो गामि नागारनो थिरांथा लानायसै। अरबिन्दआ आरो गायत्रीया गामिनिफ्राय गोजानाव थानाय गंसे गोजाम मन्दिराव थानो हमनायसै। बे मन्दिरा सिरि आरो धोरोमारि गोहोजों बुंफबनायमोन, जेराव बिसोरो बेवहाय थानानै गोजोननाय मोनदोंमोन। गावनि गोजाम जिउखौ नागारनायनि उनावबो दुखु गैयामोन, मानोना बिसोरो मिन्थिखादोंमोन दि बिसोरो दा बै जायगायाव दं जेराव बिसोरो एसेल' लाजि फोनांनायखौ सहायनो गोनां जानाय नङा। माखासे दान बारलांनानै सानसेखालि किशना गावनि बिसि सोमस्रिजों गावनि बिमा बिफाखौ लोगो हमनो गामियाव फैदोंमोन। बिथाङा सानदोंमोन दि अरबिन्द आरो गायत्रीया जोंखौ नुनानै जोबोद खुसि आरो गोजोनगोन। जेब्ला बियो न'आव सहैयो अब्ला किशना आइ आफा होननानै गाबज्रिनानै आरो बुंनायसै, नायफैलाय आयै, आं मा लाबोदों। दसे उनाव अभिजितखौ सोंनायसै, आदा आइया आफा बहा थांदों आरो बहा दं? अब्ला बियो बुंनायसै, आं मिथिया, माखासे सम सिगांनो बे लामाजों थाबायलांबाय आरो दिनैसिम फैफिनाखै। बहा दं, बहा थांदों आं मिथिया। बेखौ खोनानानै किशननि गोसोआ गाबखांदोंमोन आरो बुंदोंमोन, नों नोंनि असे बिमाखौनो बे न'निफ्राय होखारहरबाय। किशना थाबैनो गामिनि साफ्रोमबो सुबुंनाव गावनि बिमा बिफानि सोमोन्दै सोंदोंमोन। नाथाय रावबो जेबो मिथियाखैमोन। बियो फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो दुखु मोनदोंमोन आरो दुखुजोंनो बुंदोंमोन, गावनि बिमा बिफाया जाम्बायानो जा गोरिबानो जा, गावनि बिमा बिफायानोखा आरो दुखु दाहो, मानोना बिसोरसो मिथियो जाय बिमा बिफा गैया बिसोर जिउखौ माबोरै दैदेनो। अन्नानै बिमा बिफाखौ सनमान हो, मान हो।